हेलौ लोगोफोर, फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं बेयाव थानाय गासिबो टपिकफोरनि सायाव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना दिनै एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नायसनदोंबा अननानै एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। मैया 6 जुन 2020आव सेबाया HSLCनि रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनायनि उनाव सानै फरायसुलिया सुसाइड जानानै थैदों। बिथांमोना फारियै आनानाया बरद'ले, बिथाङा सासे आइजोमोन, माने फरायसुलिमोन। बिथाङा HSLC एग्जामाव फार्स्ट डिभिजन मोन्दोंमोन। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन फार्स्ट डिभिजन मोन्दोंमोन। बिनि गेजेराव बिथाङा गांसे साबजेक्टआव मोनसे पेपाराव लिटार मोनबावदोंमोन। बिथाङा जरहाट डिस्ट्रिक्टनिमोन, थेवबो बिथाङा फार्स्ट डिभिजन मोनबाबो बिथां आनानाया बरद'लेया मोनसे साबजेक्ट लिटार मोन्दों आरो फार्स्ट डिभिजन मोन्दोंबाबो बिथाङा गावनि रिजाल्टखौ गावनि नांगौ बायदि मोनिलाय बिथाङा सुसाइड जानानै थैदों। गुबुन सासेया बिथाङाबो आइजोमोन, माने फरायसुलिमोन। बिथांनि मुङा सामुना बेगममोन। बिथाङा 15 इयार्सनिमोन। बिथांनि फादारनि मुङा मुक्तान आलीमोन। बिथाङा सान्दारपुर गामिनिमोन। बिथाङा कामराज डिस्ट्रिक्टनिमोन। बिथाङाबो गावनि रिजाल्टआव फेल जानायलाय, गावनि HSLCनि रिजाल्टआ फेल जानायलाय बिथाङाबो सुसाइड जानानै थैदों। बियो जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव खोथा। बोसोरफ्रामबो एभ्रि इयार्स बेबायदिनो HSLCनि रिजाल्ट होखांनायनि उनाव सुसाइड जानानै थैयो। थांनाय बोसोरावबो गोबां स्टुडेन्टआ सुसाइड जानानै थैदोंमोन। आं दा मोनथिनाय सिबां बे भिडिअखौ बानायजासिमाव आं सानै आइजो फरायसुलिफोर सुसाइड जानायखौल' नुनो मोन्दों। कन्स्ट्राक्सन वर्कारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोर बिथांमोनाव लेबार कार्ड दं, जायफोर बिथांमोना कन्स्ट्राक्सन वर्कार, बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोरनाव लेबार कार्ड दं बिथांमोना 10,000निफ्राय 15,000सिम मोनगोन। नोंथांमोना बेखौ बोरैहाय मोनगोन गोसो होनानै खोनासं। जायफोर जुदि सोरनावबाफोर कन्स्ट्राक्सन वर्कार गैयाबा एबा लेबार कार्ड गैयाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाना हरनो हागोन। आं बेखौ बोरै एप्लाइ खालामो, अबाहाय एप्लाइ खालामनांगौ, बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना जुदि सोरनावबाफोर गैयाबा एबा बिनि सायाव भिडिअ खालामनांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। जायफोर बिथांमोना कन्स्ट्राक्सन वर्कार एबा लेबार कार्ड दं बिथांमोना 10,000निफ्राय 15,000सिम मोनगोन। बिथांमोना बोरैहाय मोनगोन? जुदि नोंथाङा सोरबा कन्ट्रेक्टरनि आन्दाराव मावोबा, जुदि बे लकडाउननि समाव नोंथाङा खामानि मावनो मोनासै, सोरबा कन्ट्रेक्टरनि आन्दाराव मावोमोन, अब्ला नोंथांमोना बै कन्ट्रेक्टरनिफ्राय मोनसे एप्लिकेसन लिरनानै लाबोनांगोन। जेन'बा हमनानै ला बै कन्ट्रेक्टरा नोंनो, बियो आंनि लेबारमोन, लकडाउननि थाखाय खामानि मावनो मोनासै, बेफोरबायदि एप्लिकेसन लिरनानै लाबोनांगोन। बे आरो नोंथाङा नोंथांनि लेबार कार्ड आरो बेंक एकाउन्टजों लोगोसे नोंथांमोना नोंथांनि लेबार अफिसाव हैनांगोन। नोंथांमोना बेखौ दाख्लैनिफ्रायनो लागासिनो दं। गावगावनि लेबार अफिसाव खबर लानानै नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। गोबाङानो बेखौ बानायनानै लागासिनो दं। नोंथांमोना बेखौ बानायनानै लाबानो जाबाय। जायफोरनाव लेबार कार्ड दं एबा कन्स्ट्राक्सन वर्कार बिथांमोना बेखौ बानायनानै लानो हागोन। जुदि सोरनावबाफोर गैयाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। आं बिनि सायाव नोंथांमोननो भिडिअ खालामनानै मेक्सिमाम मानसिफ्रानो कमेन्ट खालामनानै सोंहरदों जान्दानि फैसाखौ मोनबावगोन ना मोनबावला होननानै। माने जायफोर आइजोफोरनियाव जान्दान एकाउन्ट दं बिथांमोना मान्थलि 500 खनथाम मोनखांखाबाय। एप्रिल, मे, जुन मासनियाबो 5 जुननिफ्राय हाबगासिनो दं। आरो सोरनो हाबथ'वाखै नोंथांमोना भिडिअखौ नायाखैबा नायनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होगोन। सोरनि एकाउन्टआव माब्ला हाबगोन आं बिनि सायाव भिडिअ खालामखानाय दं। बेखौ जायफोरनाव जान्दान एकाउन्ट दं बिथांमोनाव खनसेनो बे फैसाखौ सोनानै हरजोबा, बेखौ फारि फारि एकाउन्ट नाय एकाउन्ट सोना हरो। नोंथांनिया माला हरगोन, जुदि बे भिडिअखौ नुवाखैबा नोंथाङा नायनो हागोन। बेजों लोगोसे जायफोर जान्दान एकाउन्ट गैया नोंथांमोना बेखौ बानायनानै लानो हागोन। गोबाङानो सोंदों एप्रिल, मे, जुननि उनाव 500 मोनखांनायनि उनाव जुलाइआव मोनगोन ना मोनला होननानै गोबाङानो सोंदों। नोंथांमोना आं बेखौ जेबो बुंनो रोङा। जुदि गभार्नमेन्टआ सोना हरबावगोन होननानै बुङोबा नोंथांमोना बे 500 फैसाखौ मोनबावगोन। गभार्नमेन्टआ पेकेज हिसाबै फोसावनायाव मास मोनथामल' 500 सोनानै हरगोन होननानै बुंदोंमोन। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ खोन्थाखादोंमोन, कंग्रेस गभार्नमेन्टआ इण्डियान गभार्नमेन्टआव डिमान्ड खालामदों होननानै साफ्रोमनिबो आइजोफोरनि जान्दान एकाउन्टआव 7,500 सोना हरनांगौ होननानै बुंदोंमोन। नाथाय बेखौ दासिमबो इण्डियान गभार्नमेन्टआ एप्रुभ खालामाखै। जुदि बेखौ इण्डियान गभार्नमेन्टआ एप्रुभ खालामोबा नोंथांमोना नोंथांमोननि जान्दान एकाउन्टआव 7,500 फैसा मोनगोन। जेब्ला मोनगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाखागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेखौल' नोंथांमोना मोनथिदो, जुननि उनाव नोंथांमोना बे 500खौ मोनथ'नाय नंलिया। नेक्स्टआव
गभर्नमेन्टआ सोना हरबावो होननानै बुङोबा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाखा। दानिया जों PM किसाननि सोमोन्दै रायलायगोन। नोंथांमोना मोनथिखाबाय जोंनि आसामाव PM किसान स्किमखौ लानानै गोबां बेले बेजे सोमजिदों। जायफोर आबादारि नङा बिथांमोनानो बे स्किमखौ एप्लाइ खालामनानै बोसोराव 6000 फैसा जागासिनो दं। बेजों लोगोसे सासे मानसियावनो मोननै एकाउन्ट थानाय मानसिया मोननै बे स्किमखौ एप्लाइ खालामनानै मोननै एकाउन्टआवबो फैसा लागासिनो दङ। बेजों लोगोसे जायफोर आबादारि नङा स्टुडेन्टफ्रानो बे फैसाखौ मोनबाय थादोंमोन। सिगां NRC बे समाव बेखौ एप्लाइ जानाय समाव जोंनि आसामाव NRC सोलिगासिनो दंमोन। बिनि थाखायनो बिथांमोना डकुमेन्टसफोरखौ मोजां चेक बानायनो मोनाखै होननानै बुंदों। बिनिखायनो दा जोंनि आसामाव रिभेरिफिकेसन माने रिचेकिं जाफिनदों। नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखागौ। जुदि नोंथांनि न'खराव सानै साथाम मोनदोंबा नोंथांनि न'खराव सासेल' मोनगोन होननानै नोंथांनि एरियानि मण्डल अफिसार नङाबा नोंथांमोननि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय अफिसार फैदोंबो जानो हागौ नोंथांनि गामियाव। जुदि सोरबाफोर मोनसे न'खरावनो सानै साथाम मोनोबा नोंथांमोना सानै साथाम मोननाय नंलिया, मोनसे न'खराव सासेल' मोनसिगोन। जुदि नोंथांमोननि न'खरावनो सोरबा फिसालाया जुदा जादोंबा नोंथाङा बे फिसालायाबो मोनगोन। नाथाय न'खरसेयाव जुदा जायाखैबा नोंथांमोना न'खरसेयाव सासेल' मोनसिगोन। जुदि सोरबाफोर मोनसे एकाउन्टआवनो सिगां जायफोर मोननै एकाउन्ट माने जायफोरनियाव मोननै एकाउन्ट दं आरो बे मोननै एकाउन्टआवबो PM किसाननि फैसा 2000-2000खौ मोनबाय थादोंमोनबा नोंथांमोना मोनसे एकाउन्टनि फैसाखौ गभर्नमेन्टनो सोना हरफिनगोन, नङाबा नोंथांमोननि सायाव एक्सन लागोन होननानै नोंथांमोना मोनथिखादों। जायफोरा मोननै बानायनानै मोननै एकाउन्ट गोनांफ्रा मोननै फैसा लागासिनो दं 2000-2000 बिथांमोना मोनसे एकाउन्टनिखौ गभर्नमेन्टनो सोनानै हरफिनजोबनांगोन। दानिया बे फैसाया माब्ला हाबगोन? जोंनि आसामाव बे भेरिफिकेसना जेब्ला सोलिखांजोबगोन अल इण्डियानावनो दा भेरिफिकेसना सोलिफिनगासिनो दं। बे रिभेरिफिकेसन जानायनि खामानिया जोब्बासो बे फैसाखौ सोनानै हरगोन। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लादो। बे फैसाखौ जोंनि इण्डियानि गभर्नमेन्ट बिथां नरेन्द्र मदिया आगष्ट मासनि 1 थारिखआवनो बे फैसाखौ बयनिसिमबो आबादारिफोरनो सोना हरगोन होननानै बुंदों। नोंथांमोना आगष्ट मासनि 1 उइकआवनो नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ मोनजोबगोन। दानिया नोंथांमोना सोरबाफोर आबादारिया दासिमबो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो खालामाखैबा एबा बेनि फैसाखौ मोनाखैबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जोंनि आसामनि थाखाय बियो 31 मार्च 2021 सिम आधार कार्ड नांलायलाया। नोंथांमोना लेन्ड हल्डिं बेंक एकाउन्ट बेफोरखौ लानानै नोंथांनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै सोंहर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनावबो क्लिक खालामनानै होलां। हायोबा नोंथांमोना शेयार खालामना हो। दिनैनि भिडिअ